गोदानै एबसुनि प्रेसिडेन्टआ सोर जागोन रायजोफोर नोंथांमोना एसे मिथिबाय नामा? खौराङाव फैगासिनो दं। बेनि सिगां नायगाव इउथ आइसि बिथां राजा आदानि दैदेननायाव दिनै मोनसे खुलुमनाय हाबाफारि जानानै थांदों। बे खुलुमनाया मा? आं बेखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। गावनि मन्दिराव दिनै फुजायाव माने फुजा होदों बेवहाय हाग्रामा सारनि फैगौ इलेक्सनखौहाय लोब्बा लाखिनानै आर'ज गाबनाय बिसिनाथ' रावबो गैला होननानै थांदों। न'आव दा सानथ्रिफ्रा गारियाव फैजोबो। रेडि खालामगासिनो दं गासैबो गामियारिफोरानो बेवहाय फुजायाव। थ' बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नुबाय। गोबां मोजांबो गाज्रिबो कमेन्ट होनो हागौ। जानो हागौ धोरोमा बेलेग बेलेग गुबुन गुबुन, नाथाय बयनिबो मिजिं फोथायनाया बे मोनसेयानो जे दाग्रा सोरजिग्रा सासे सोरजिगिरि बा इसोर आफा अबंलावरि दङ। रायजोफोर थारैनो दिनैनि बे भिडिअमोन जे हाग्रामा महिलारि सारमोननि फैगौ इलेक्सनखौ बिथा खालामनानै गिर्जा मन्दिर मस्जिदफोरावहाय इसोरखौ गोसोखांनाय हाबाफारि लादों गोबांथार रायजो राजाफोरा। दा आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन दिपेन बर' बिथाङा रिजाइन होनायनि उनाव एबसुनि प्रेसिडेन्टशिपखौ दा गोदान सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टआ सोर जागोन? सोरबाफोर एसे नटिस मोनदों नामा? अननानै फोरमायहरलाय। आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिपेन बर' साराथ' रिजाइन होनानै थांबाय। दा बिटिआरनि मावफुंनांगौ दफाफोरा बिथाङा गोबां नारसिनदोंमोन। दा बिथांनि बायदि साननाय एखेथ' जाजोबला गोदान फैयोब्लाबो बेसेबांसिम आवगायबावगोन मोनसे सोंलु बा कुइसन मार्क जानानै थाबाय। दा बिनि सायावबो बर' रायजो राजाफ्रा मा बुङो? गफुर हालामनि रायजोफ्रा मा बुंगोन? गामि सेसन जानाय बायदि मोनथायनि सायाव मा बुंगोन?